होद जबाय थालालां बाहेराफ्राव सिख्लाफोरखौनो नायलाबायनानै फैनोसै आं होद अखाफोरसो हाबायबायगोन नामाब्रा ओरैनोबा दासान्दि बोथोरा गाज्रिथारलै बांग्रिंबो मावलाबायो टाइम गैया बायम गैया होद मोजांलै बोथोरा मोजां थांथारनोसै आं मामबार बे बासटेनावनो दसे गोलांनानै सिख्लाफोरखौ नेबाय थानोसै आं र' जिखिजाया गोसोम गोफोरबाबो सासे मोनबानो जाबायलै दिनैबा हले मा रावबो दाबो फैयाब्रा नेनो बालायलांबायलां आयु फैथारबाय फैगौ इखिया मा गुल्लु गुल्लु मोनखोब्रा आंनियालाय सोरबा बेकग्राउन्ड साउन्ड होदोलै बेकग्राउन्ड मिउजिक होदों फैबाय मेगना फट' खेबखाबाय आंनाबा बेखौनो जालालै मामबार उथिनानै रायलायथारनांसिगोन बे सिख्लाया मा मावो होननानै आंखौ सोंबा माबोरै बुंनोब्रा आंलाय आइडिया आङो लाभ गुरु होनगोन आं ला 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 अबाय थांनो बिनानाव ला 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 होननानै लामानि मानसि लामाजों थांगोन मा रायलायलाबायो नोंलाय हा नै आथिं नायखा आइदि हा फाग्लि एबारबा माबायदि सिख्ला फैनायलै दहायनाथ' देनजारथारमोन जाला आन्टि नाम्बार 1 सो फैबाय सोरखौ आन्टि बुंदों नोंलाय सोरखौ आन्टि बुंदों आंनासो 25 बोसोरानोलाय लागाव दानाबा बहल गोरलैखौ जानो होननानै नागिरबाबो मोना बहल गोरायासो जेंगाव जेंथाव ओंखारनानै थायो मोजां सिख्लाफ्रा नायसना आन्टि नाम्बार 1 सिख्लासो नायसनोब्रा आंखौलाय बै जोंहा सा लोंहैनो सानैजों थोद फाग्लि आन्टि आंनोसो सा लोंहैया लासिं नोंलाय खोब गथ' खर' गिदिर ससमा गिदिर गानलायनानै आंखौ नोंनिख्रुइ हेन्सामानो बेसे गोसोथोयो थांदोलै आन्टि नाम्बार 1 थांदो आंनि खर'आ गाज्रि जागोन नोंजों रायलायबाय थानांगौबा नै खर' गिदिर नांखायाबा आङो नोंखौ मा जाखोब्रा माथो हिनजावखौनो मोनला आङो सिख्लाखौनो मोनला बडियाथ' साइसथारब्रा आंनिया होद न'आव थांफिनसैलां माबायदिसो जालांखोब्रा आंलाय सिख्लाफोरखौनो मोनला न'आव थांसै आं होद जोख्रांनाय सिख्लाखौसो गोसोखांबावबायलां हे बाद दे जानांगौ लोंनांगौ थानांगौ Subscribe please.